मानगोनां आफादगिरि आरो हाउस आं थोंजोङै बुंनो नागिरबाय जथेस्थ' गोलाव जाबाय जिपिएसनि सायाव जि बाथ्राफोरखौ सावरायबाय थादों आफादगिरि बिथाङा माखासे बाथ्राखौनो बुंलांबाय आङो जास्ट जोंहा माजबाटनिबो दंफैयो उदालगुरिनिफ्राय आरो पानेरिनिबो दङ दा बे माजबाटआव जानाय जिपिएस मेपिंनि सिस्टेमखौल' आं जास्ट खिन्थानो नागिरदों माजबाटआव जि जिपिएस मेपिं जाबाय बेखौ रेन्जारानो गाव दायथ' लानानै सुदों नाथाय रेन्जारा बेनि थाखाय फैसा लादों बेसे फैसा लादों आं बेखौ बुंनो नागिराखै दा खिन्थु मोनसे लाब जादों मा जे रेन्ज डिपार्टमेन्टआ जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा जिहेतु फरेस्ट डिपार्टमेन्टनि रेन्जारा गावनि मानसि बाहायनानै सुबाय बेबो बे क'क्राझारना चिरांनिफ्राय लाबोदों मेसिनखौ सुनानै बियो माने जि एरियायाव जायनि हा दङ बे लकेसनखौ माने सार्टिफिकेट होदों आरो बेयाव गाहायाव रेन्जारनि सहि होदों नङा होमबा रेन्जारा गाव गाहायाव सहि होदों डेट मिन्स जुदि स्टेट कमिटिया डिस्ट्रिक्ट कमिटिया जुदि मानिया होनना बुङोब्ला बै रेन्जारानो फासिगोन आरो रेन्जारा मावनायखौथ' बिसोरो न'हेर खालामनो हाया खारन रेन्जारा जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि एकदम ग्रासरुट लेभेलनि सासे अफिसार दा बेखौ लानानै बेखौ प्रिन्ट आउट होबाय दायो खामानिया सोलिगासिनो नाथाय बिसोरनि गेजेराव बेनो आरो माने रेन्जारा गाव सुखांनानै टटेल डकुमेन्ट्सखौ फिलआप खालामजोबनानै फर्मखौबो प्रिन्ट आउटसो खालामना लानांदों गावनो फरेस्ट डिपार्टमेन्टआ होनांगौ खिन्थु जों गावसो बानायना लानांदों जोंनि मानसिफ्रा जेनेबा एफआरसिफ्रा जेला डिएफअ अफिसाव लाङो सासे माने जाय मा होनना बुङो बेखौ एसिएफ बे डिएफअनि गाहायाव थायो बियो बुंबाय मा बेखौ मानो लाबोनांगौ बेखौथ' जों मिथिया सोर खालामनो नाय नोंखौ लाखिनो नागिराखै नङा होमबा दा बेबायदि बिसोरनि मेन्टेलिटिया डिएफअआ जे बुङाखै खिन्थु एसिएफआ बेखौ लाखिनो नागिरा खुनु उपायदो लाखिनो हाया नोंखौ सोर अर्डार होनाय बेबायदि दा नाथाय डिएफअआ गाव बुजिगौ आरो बेयो ओरै माने मानासावबो खामानि मावना फैनाय बिटिसिआवनो खामानि मावनाय दा लास्टआव लाखिबाय खामानिया सोलिबाय थादों खिन्थु एफआरसि कमिटि आरो आनसलिक एबसु आरो डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि स्ट्रं नाजानायनि थाखायसो दा बियो टटेल माने लिस्टिंखौ खालामजोबनानै डिएफअ लेभेलनिफ्राय बा डिसि लेभेलनिफ्राय बे भेरिफिकेसना दा सोलिगासिनो दङ खिन्थु माला मोनगोन बेखौबो जोङो गेरान्टि होनो हाया गाबोनबो मोननो हागौ बा गोलावबो जानो हागौ दा बेखायनो बै जिपिएस मेपिंनि बाथ्राया बेनो आरो जे हय डिस्ट्रिक्ट लेभेला लिरना होनांगोन बा साब डिभिजनेल लेभेला लिरना होनांगोन बा रेन्जार बा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिया थाफानानै खालामनानै होयोबा बेखौ रिजेक्ट खालामनो हाया नङाबा खालामखांबाय आरो गुबुन गोदानै खालामफिन बिथांमोनखौबो बुंदों जे नोंसिनि खालामनाया जायाखिसै नङा होमबा ओरै खालामनांगौमोन मानो ओरै खालामनानै लाबोखो बेखौ ओरै खालामफिन आरो बेखौनो ओरै खालामफिननांगौ माखासे जायगायाव दा बे सिस्टेमफोरखौ जाहाथे खुनु पयटे जोंनि खामानिया ओरैनो मावै मावै जों मेंग्लिखाबाय नङा होमबा एनादार आरो जाहाथे जों मेंग्लिया सिस्टेमानो मेंग्लिहोदों जोंखौ दा बेखायनो बेखौ नैबे कमिटिनि गेजेरजों जोङो डिटेलै रायज्लायनो हागोन जायफोरा खालामदों बिसोरो खालामनायावबो आपत्ति गैया खिन्थु बिसोरो डिस्ट्रिक्ट लेभेला जाहाथे अर्डार होथों डिसिआ डिएफअआ जे जिपिएस मेपिंखौ उमुक अर्नब बसा खालामगोन बा मन्थ्रियानो अर्डार होथों नङा होमबा आफादगिरिया जेखौ बुंदों दा जोबनायाव नैबे जे कमिटिनि नामखौ ओरैबायदि होनो नागिरदों एफआरए एन्टाइटेलमेन्ट डिमान्ड कमिटि होननानै जोंहा डिस्ट्रिक्ट लेभेल फरेस्ट राइट कमिटि दंखायो सनितपुर आरो बिश्वनाथआव दादों ओरै उदालगुरियावबो माने टिम दङ आरो गलाघाटनिफ्राय जोंहा टिम फैदों दा दिनै मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय टिम फैदों बेनिखायनो मोनब्रै डिस्ट्रिक्टनिफ्राय साबा जोङो मेम्बार हिसाबै लादों 20 जन आरो बे 20 जननिफ्राय माने जोङो साबा कनभेनर आरो सासे चिफ कनभेनर लानानै जोङो टिमखौ बानायगोन उनाव नगाव आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआबो जइन जागोन बेयाव आरो बे एड जागोन आरो बेयाव 20 जन मेम्बारनि गेजेराव बयबो डेलिगेसन होनो हागोन सोरजों रायज्लायनांगौ मा खालामनांगौ आरो बेखौ जेनेबा जोंनिफ्रायनो लिड लानाय जागोन दा बेखायनो फरेस्ट राइट एक्ट एन्टाइटेलमेन्ट डिमान्ड कमिटि आसाम बेखौ सेन्ट्रेल लेभेल होआबासिनो जिहेतु आसामनि थाखाय जों नांगोन डिस्ट्रिक्ट कमिटि जोंहा दङ बा जोंहा एफआरसि कमिटि थाबाय ग्राम सभानिफ्राय एफआरसि जाबाय एफआरसिनिफ्राय जोंहा डिस्ट्रिक्ट कमिटि जाबाय
बेखौ माने स्टेट कमिटि बा आसाम होननानै जों लिरदों बेयाव चिफ कनभेनरखौ जिहेतु गासिखौबो लिंनांगोन आरो खामानिखौ इनिसिएटिभ लानांगोन बेनिफ्राय प्राय जायगायावनो थांनांगोन एसे मुभेबल गासैबो बाथ्राखौ मिथिनाय फरेस्ट एरियायावनो गोलैनाय एबसुनिनो सासे गोख्रों मावथि सनितपुर जिल्लानि आफादगिरिमोन दायो बोसोनगिरि बिरदाव बर'खौ जोङो लाखिनो नागिरदों बेयाव बिरदाव बर' बिथाङा जोंनि गेजेराव दङ दसे उनाव सिनायगोन कनभेनर्स जोङो जिखिनि लिस्ट मोनदों लेभेन बसुमतारी सनितपुरनिफ्राय जोङो लाखिगोन थेब्लाराम बसुमतारी बिश्वनाथनि सुनिलाल बसुमतारी उदालगुरि लासित बसुमतारी गलाघाट खरगेश्वर नार्जारी बिश्वनाथ जोङो साबा जोङो बेयाव लाखिदों आरो लोगोसेनो आङो बे मेम्बारफोरखौ सिनायथि होनो नागिरखादों आङो सिनायथि होनो खावलायगोन बिरदाव बर' चिफ कनभेनर बयबो उनथिंना हरबाय खिन्थु मानसिया बाहेरायावसो दङ लिंना लाबोनांगौ बिरदावखौ बयबो सिनायनांगौ बेनिफ्राय लेभेन बसुमतारी सनितपुर सिनायथि लानो खावलायगोन आं गैयाना सनितपुरनि माबा मा होनना बुङो भालुकपुं ना भालुकपुं थेब्लाराम बसुमतारी बिश्वनाथनि थेब्लाराम बसुमतारी सुनिलाल बसुमतारी उदालगुरि राजबादनि बिथाङा आखाइ खबना नांगौ बयबो लासित बसुमतारी गलाघाट जोङो तारमाने मोनैफोरखौबो लादों आरो मोननैखौबो लादों जाहाथे खोथाखौ मोनैफ्रा बुंनो हागोन मोननैफ्रा बुंनो हागोन तारमाने मारै मोनखो दा बेयाव जोङो जयै नांनांगोन खरगेश्वर नार्जारी बिश्वनाथ आङो जिल्ला वाइज जिखिनि मेम्बार जोङो मोनदों दासिम जोंथ' बयबो एफआरसियाव दंखायो आरो बेनिफ्रायनो जों लादों थेब्लारामखौ जोङो सिनायथि होदोंमोन खरगेश्वरखौ सिनायथि होबाय रनिराम बसुमतारी बिहाली रनिराम बसुमतारी हा मोसाहारि लिरना होनायाव भुल जादोंमोनलाय थेब्लाराम मोसाहारि रनिराम बसुमतारी बिहाली दङ ना रनेन बसुमतारी गहपुर ललित बसुमतारी गहपुर ललित बसुमतारी गलाघाटनि जोंहा दङ लासित बसुमतारी सिनायथि लाखांबाय एसे सिगाङाव तेरन बसुमतारी तरनि बसुमतारी गैयाना ललित दैमारी नबेन खाख्लारि तेबेन बर' गोजोन्थों आखाइ खब बयबो उदालगुरिनिफ्राय खनसाय खाख्लारि सुनिल बसुमतारी सुसिमहन बसुमतारी कातिराम स्वर्गियारी लेभेना सिनायथि लाबाय जोंहा जुलाराम बसुमतारी सनितपुरनिफ्राय जुलाराम बसुमतारी हर्षवर्धन बसुमतारी गैयाना बेथ' मेम्बारसो ना नों दंखायोआनोखा थानाय नङा होनना बुङो बेखौनो जेबो नङा पबित्र गयारी महित मोसाहारि सानफ्रोमबो हाबा मावनो गोनां गैया जेला जेला प्रयजन जायो बयबो फैनानै हेफाजाब होनांगोन आङो मोनब्रैबो जिल्लानि मेम्बारफोरखौ आङो फरायथिनानै होबाय आं बेखिनियावनो आंनि हाबाफारिखौ मावफुंबाय बयनोबो साबायखर बावनानै मेलखौ फोजोबनाय जाबाय।